लकडाउन जानायनि कारणे स्कुलफोरा जिहेतु बन्द जानानै दोङो आरो गासैबो फोरोंगिरिफ्रा न' बन्दी जानानै दोङो स्कुलाव थांनो हायाखै क्लास खालामनो हायाखै बे मोनसे जोंना जथेस्थ' उसुबिदा जादों आरो ओंखायनो सरकारनि निर्देश बायदियै सरकारनि थिननाय बायदियै आरो लोगोसे जोंबो एकाडेमिक काउन्सिल आरो फोरोंगिरिफोरजों रायलायनानै जोङो सात्र साथ्रिफोरखौ बेस्थ' लाखिनाय कारणे माने अनलाइनाव क्लास खालामनाय मोनसे बेबस्था लादों गासै फरायसालिनिफ्राय जोङो फन नाम्बार कालेक्सन खालामदों स्मार्टफन आरो सिम्पल फन जायफ्रा स्मार्टफन दङ स्मार्टफननि थानायफोर सात्र साथ्रिखौ इउटुबनि जरियेजों आरो वाट्सएपनि दारै माने फोरोंगिरिफोरा गाव गावनि स्कुलाव ग्रुप खुलिनानै क्लास लाबाय थानाय जादों जोंनो एप्रक्सिमेट 1 लाख फरायसा फरायसि जोङो क्लास 1 निफ्राय हायार सेकेन्डारिसिम आरो जों मोर देन 50% जों कालेक्सन खालामनो हादों आरो थिग बिदिनो अनलाइन आरो इउटुबनि जरियेजों क्लास जाबाय दङ आरो जायफोर फरायसाया फन नाम्बार गैया गोबाङानो गैया बिथांमोननि कारनेबो जों फोरोंगिरिफोरखौ खावलायदों जे जाय फोरोंगिरिया बे गामियाव दोङो बे गामियाव जुदि बिभिन्न लेभेलनि फरायसा दोङोबा बे फरायसाफोरखौ बेहायनो एसे क्लास खालामनांगौ ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनानै साथाम साब्रै साबा ओरैहाय ग्रुप खालामनानै जों क्लास खालामनो थाखाय थिननाय जादों आरो जोंनि फोरोंगिरिफोरा न'आव थानानैनो गावनि जि जायगायाव दं बे जायगायाव जि लेभेलनि फरायसा जाया मानो बे लेभेलनि फरायसाफोरखौ क्लास खालामगासिनो दं अनलाइननि गेजेरजों आनजाद लानाय बुङोबा जिहेतु मबाइल बाहायनो रोंनोबो नांगोन ओंखायनो जों ट्रायल हिसाबै कम्पालसरि नङा मेन्डेटरि नङा जों मोनसे ट्रायल हिसाबै बेसेबां साक्सेस जायो बेखौ नायनो कारणे जों हाई स्कुलनि 9, 10 आरो लोगोसे एलिमेन्टारिनि सेक्सननि क्लास 8 खौ लानानै जों मोनसे इउनिट टेस्ट फाथिनो लानाय जादों थांनाय 4 तारिखनिफ्राय इउनिट टेस्ट जोंना जागासिनो दं आरो बहुत रेसपन्स मोनदों फरायसाफोराबो पार्टिसिपेट खालामदों आसलते आं एसे गोजोननाय मोनदों मानो होनबा मोर देन 50% एटेन्डेन्स जोंनाव फैदों बेयाव आंनि तथ्य दङ आंनि तथ्य मथेबा सेकेन्डारियाव 711 फोरोंगिरिया वाट्सएप इउटुब माने बेजों क्लास खालामगासिनो दं सेकेन्डारि सेक्सनाव आरो एलिमेन्टारियाव वाट्सएप लोगोसे फन कल खालामना खबर लानाय बायदियै 1696 फोरोंगिरिफोरा इनभल्भ जानानै दं इ लार्निंनि जरियै जिल्लाखौ मबाइला बाहायनाय लोगो बाथ्रा मबाइलखौ जों बाहायबा मोजां खामानियाव बाहायनो हायो आरो जुदि बाहायनो रोङाबा गाज्रिबो जायो आरो नंगौ जोंना जिहेतु मोर देन 40% सात्र साथ्रिनि आखायावनो मबाइल गैया गार्जेनफोरा मबाइल थाया बेखिनिया डिप्राइभ जानानै दङ बेखिनिखौ जों माने अफलाइन जों बेबस्था लागोन बिभिन्न कौशल बेबहार खालामनानै आरो बेनिफ्राय अनलाइनाव क्लास खालामनो थांनायाव जिहेतु सात्रनि आखायाव मबाइल थाया गार्जेननि आखायावसो मबाइल थायो आरो बे बिथिङाव जों अनलाइनाव क्लास खालामनायनि रुटिनानो जा समायानो जा मेसेज हरनाय लोगो लोगोनो गार्जेनफोरा गम मोनदों गार्जेनफोरा गम मोननाय लोगो लोगोनो गावनि गथ'फोरजों माने लोब्बा लाखिनानै एटेन्ड जानाय जादों ओंखायनो बे अनलाइनाव क्लास खालामनायनि दारै माने मोनसे ट्रेन्ड फैदों मा गार्जेना इनभल्भ जाना दं फरायसाफोरजों बे मोनसे फिडबेक फैदों बेसेबां साक्सेस जायो जाया बे उननि खोथा अफलाइनाव क्लास खालामनाय बायदि जाया नंगौ माने थेवबो अनलाइनाव जोङो क्लास खालामनानै गथ'फोरजों बे माने शिक्षानि लोगोआव माने जों बिजि लाखिना दोनदों आरो निश्चय माने बेनि मोनसे राहा ओंखारगोन दा असम सरकाराबो खानसे खाननैनि गेजेराव माबा मोनसे डिक्लेयार खालामगोन जेराव जेराव ग्रिन जन दङ निश्चय क्लास खालामनायनि बेबस्था खालामगोन ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनानै नायबा सानसेयाव 10 जन 12 जन ओरैहाय लिंहरनानै क्लास वाइज माबा मोनसे बेबस्था ओंखारगोन बिनि अनगायैबो जोङो जायफोरा रिमट एरिया जायफोरा मबाइल गैया बे एरियानि सात्र साथ्रिखौ जों अफलाइनाव क्लास खालामनो कारणे ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनानै फोरोंगिरिफोरखौ जोङो रिकुवेस्ट खालामनाय जादों
आरो फोरोंगिरिफोराबो बेबायदिनो बहुतानो बाहागो लादों गाव गावनि एरियायाव थांनानै साथाम साब्रै लोगो लायै लायै मोनसे कर्स खालामनाय जादों बेबायदिनो जोङो दुखिया ओनसोलाव थानाय गथ' गथायफोर जों सापर्ट खालामनांगोन अकल जों मबाइल थानायखिनिखौ गुरुत्त' लाबाल' जानाय नङा मबाइल गैयैफोरखौबो बिपिएल आन्दाराव थानाय न'खरनि गथ' गथायफोरखौ जों खमानै नोजोर लानांगोन बे दिना फैथोंसै बे दिननि उनाव मा मोनसे रिजलिउसन लायो जुदि जोंनाव बेमार आजार दा बुंनो हाया बेसेबां बारायगोन बेसेबां बांगोन अन्य स्टेटआव खोब बारायगासिनो दोङो खोब माने गिथाव महरै बारायगासिनो दोङो आरो भगबाननि अननाय हिसाबै जोंनि डिस्ट्रिक्टआव बा अखमाव बारा बारायाखै ओंखायनो जिहेतु उदालगुरि जिल्लाया ग्रिन जनआव थानायखाय आं सानदों मा जों सरकारखौ एसे रायलायनानै अलप जों माने रिलेक्स मोनगोन नामा क्लास खालामनायनि खेथ्रआव बेखौ आं आखा खालामदों गतिके अनलाइनाव जे 100% साक्सेस जागोन बेखौ आं सानाखै आरो लुबैखायाखैबो कारण अफलाइनाव क्लास खालामनाय बायदि जाया सासे गथ'खौ मोखाङाव लानानै बुजायनाय बायदि जाया तथापिय जोङो अनलाइननि जरिये गथ' गथायफोरखौ जोङो लेखानि लोगोआव लोब्बा लाखिनाय कारणे जों बेबस्थाखौ लाना दोनदों आरो फिडबेकआ एसे एनै फैदों गाज्रि फिडबेक फैयाखै थेवबो जों लुबैनाय बायदि फिडबेक फैयाखै जियानो जाया मानो 10% मोजां जायो बेखौनो जों लुबैदों बिथांमोनखौ जों आगोलनिफ्रायबो खावलायबोदों आरो जों रिपर्ट मोनदों साफा सानै फोरोंगिरिफोरा कपारेसन खालामाखै बेबायदि लिस्टखौ आं मोनदों मोननाय लोगो आं फन खालामबाय मोजाङै बुजायनांबाय खिन्थु गोबां फोरोंगिरियानो खोब सापर्ट खालामदों दा बड' मिडियाम एलपि स्कुल आं नामखौ बुङा बिथाङा बुजिना मोनाखैमोन आं जेब्ला फन खालामो मोजाङै बुजायना बुङो सार होमबा आं गाबोननो बुथुमजोबनोसै